Ya, saya pada teknis kamu mana apa yang mana बेसेबां माने मिथिया गावखौनो हेल' रायजोफोर नोंथांमोनखौ मजिद बर'निफ्राय फिन खेबसे बरायनाय थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव गोदानै मोनसे ब्लग बानायना जालायबाय बेनो जाबाय जे रङियाव गोदानै मोनसे जिम खुलिदों बे जिमखौ आङो नोंथांमोननि सेराव फारि फारि दिन्थिनो आखायाव लागोन थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांथानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लागोन saya tekan mana? Saya tekan. Kedan জিম যারা পারবো না ওরে সর দাউরি আছে না দাউরি আছে হ্যাঁ হ্যাঁ সুইচটো অন কৰি ল অন কৰিছে না তাৰ হয় নেকি দিছিলা जायाखै ना मा होनदों लाइनाखै नै असलाइन दङ अ नैया स्पिड मा होनदों दुइयाव लाखै थांना दुइयाव थुबा स्पिड नङा बिराद स्पिड नङा दे आदसा ya wah आदसा ya लासै खनसे प्रेक्टिस खालामदो itu boyब्ला itu kurang lagi iya itu ini kok itu tuh loson
মেশিন এইটো কি মেশিন साइकेल बायदिनिया माबायदि मिथिया माबा बुंगोन मिथिया साइकेल नामा साइकेलखौनो बुंगोन न' এইফালে এটা এটা দেখাওঁ বাৰা মিथिया দাম্বেল কয় নাকি দেখা দাম্বেল কয় নাকি কয়ে হ্যাঁ मा बुंलिखो मिथिला बयबो गोदानै बानायसो बयबो Ikan apa bang? Ya, istri di gimana pernah mana sih ada sini. जिम पाइथान नामा मोनलाय पेन्टार सरि पेन्टार जिम बे पेन्टार जिमनि बिगोमाया नै बिश्वजित फंबाय माने बिथाङा जोबोद माने खस्थ' खालामना मेट खालामना दिनै रङियाव माने गोदानै मोनसे जिम खुलिदों नोंथाङा माबायदि मोनदों बे जिमखौ खुलिनानै माबायदि गोसोखौ साननानै खुलिखौ ना एक्चुअली जिम खुलिनाया उद्देश्य जाबाय माने मानसिफोरखौ फिट लाखिनो गानो आरो फिट आरो फिटनेस आरो हेल्थखौ एसे कनसियास खालामनानै आरो बेमारफोरा खमियो मानसिफोरा एक्सारसाइस खालामबाथाय बडियाव खम जाना जाबाय एक्सारसाइस खमियोना बेखौ माबा लानानै एम खालामनो जों जिमखौ खुलिनाय जादों आरो ओरैनो आंनिया जिमनि प्रति इन्टारेस्टबो दंमोन मारै थायो आं रेगुलार थांबाय थायो बे गेप थायो आरो बिजिनि थाखाय खिन्थु जोंनि रङियाव बेसेबां माने मोजां जिम खुलिनो हायाखै जों मारिनानै मोजां मोना बेनिखायनो बेखौ मुद लानानै जों मोजां जिम एसे खुलिनाय माने माने रायजो राजा लोगोआवनो गावनि देहाखौ मोजां लाखिनो थाखाय निजेनि खुलिनाय जाबाय प्लास रायजो राजानि माने सोलेरा मोजां थाथारो नामा मोजां थाथो माने एक्सारसाइस खालामनो माने नोंनि माने माबाया आरो लाइफ प्लास नोंनि हेल्थआ माने पुरा स्मुथलि सलायलांगोन आरो बेमार आजारफ्रा सलायगोन फैसा खरसा सलायगोन खालि हेल्थआव बाय खरसा खालाम माने एक्सारसाइस नामाव खस्थ' आरो खरसा खालामनांगोन आरो थिगैनो टिउसना 1000 लाखिदों आदसा माने मान्थलि 1000 जागोन दा जुदि दिनैनि दिनाव लायोमोनबा दिनै 20% डिसकाउन्ट दंमोन आदसा आरो पेकेज सिस्टेम दङ 6 मान्थ आरो 1 इयार 2 बोसोर लाखिगोन आदसा 2 बोसोर जिता नों पेकेजआ बारलांबाय थागोन आरो खमायलांबाय थागोन आरो हिसाबै डिसकाउन्ट मोनलांबाय थागोन दासिमबो ओरैनो बेसेंसें मानसिफोरा दा बर्थमान माने खेबसे लागिनो 80 जन मारिनो हागोन आरो 80 जन मारिनो हागोन माने खेबसे लागिनो मारिनो हागोन ओरैनो एट ए टाइमथ' जाया नाखा एट ए टाइमबाबो 80% माने 80 जन पिपल मारिनो हागोन ओरैनो दिनै खुलिजेननायनिफ्राय सोरबा एडमिसन लानो माने फन खालामहरदों नामा जुदि एडमिसन लायोबा 20% डिसकाउन्ट मोनलांगोन गाबोननिफ्राय गैला थिगैनो दं आरो लोगोआवनो माने बे खैथा बाजारनिफ्राय खैथासिम जागोन खुलिनाया ओरैनो मर्निं जों दा माने 5:30 बाराय माने मर्निं टाइमाव 10:30 बा 11 आरो आदसा इभिनिं 4 PM निफ्राय 10 PM 10 PM 4 to 10 PM 5:30 to 10 PM आदसा थिगैनो दं ओरैनो आरो दा धरिल' जोंनि रङिया आरो खाथिनि अनगायै आरो गुबुन मानसिखौ मा फोरमायनो सानदों जों दा ओरैनो दा जुदि मानसिफोरा हेल्थनि जुदि निजेखौ माने फिट थागोन भाबिबा एसे फायनानै एक्सारसाइस खालामनानै जेनेबा टाइम होनांगोन आरो एक्सारसाइस टाइम एथ' ओरैनो आरामसे जानांगोन नोंसोरनि कन्टेक्ट नाम्बारखौ बुंनो हासन खेबसे ओरैनो आंनि कन्टेक्ट नाम्बारा आंजों कन्टेक्ट खालामनानै डाइरेक्टलि
700-211-9989 आरो खेबसे बुंबाव 700-211-9989 वाट्सएप नाम्बार बेनो बेयाव कन्टेक्ट खालामनो जोंनि गोजोन्थों नोंथांमोननि सेराव बुंनो हाबाय जे बेहाय जायफोरा दासिम माने गोदान खुलिनायाव माने जाय एडमिसन लायो माने डिसकाउन्ट होनाय बाथ्रा बुंदों आरो लोगोसे समखौबो बिथांमोना माने बुंबाय आरो आं लोगोसे नोंथांमोननि सेराव बे स्क्रिनाव नाम्बारखौ लिरना होगोन बे स्क्रिनाव नोंथांमोना माने नायनानै माने बे पेन्टार जिमाव माने कन्टेक्ट खालामहरनो हागोन आरो नोंबो जिम लानो फैगोन ना हा हा नायनो फैदो आच्छा नैया जोंनिया बर' जोहोलावफ्रा जोंनिया बिराद मोजाङै माने गामसा गाननानै आर'नाइ लानानै बरियासै नैया पेदाल मारिगासिनो दं गावनि देहाखौ बिराद मोजां जोथोन लानो नागिरदों बिथांमोनाबो नैया प्रेक्टिस खालामगासिनो दङ माबायदि नांदों आदामोन मोजां नांदों ना आच्छा बिराद समायथारदोंलै गामसाजों आर'नाइजों लोगोसे माने जोंनि जि माने ब्याम खालामनाय इकुइपमेन्टस जोबोद समायथारदों मोजां नांदों न' थिगैनो ya रायजोफोर saya mau teknis खालामदों माने माबायाव माने एसेबां माने मिथिया गावखौनो हाजाराव आयदा एसे होनाय बेसेबां बेसेबां लुबैयो 15 मा Jangan, objeknya naik, objeknya kan